खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गलाघाटनि सर'फोथार उरियाम घाटआव फैगौ 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर' थुनलाइ आफादनि 66थि बोसोरारि जथुम्माया खुंफुंजागोन। मैया थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारिनि नुजाथिनायाव सर'फोथार बियाबनि एमएलए बिस्वजित फुकन आफादगिरि आरो बिकेडब्लिउएसनि इएम प्रदीप सरगयारिखौ गाहाय नेथारि सायख'नानै बानजाय आफादखौ दानाय जायो। हाबाफारियाव बिकेडब्लिउएसनि मासिगिरि अनिल बसुमतारी लेङाइ गाहाय रमिय नार्जारि बिथांजों लोगोसे जिल्लानि गासैबो बर' आफाद गामि गाहाय आरो रायजोफोरा बाहागो लायो। नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनिफ्राय गोजोननाय फोरमायबाय आरो साबायखर होबाय जे आङो दिनै सर'फोथार खाथिनि धनसिरि जिल्ला बर' साहित्य सभानि सिङाव थानाय थुरिबारि बाथौ मन्दिराव मोनसे फैगौ बर' थुनलाइ आफादनि 66थि जथुम्मा बे जथुम्माखौ खुंनायनि बानजाय आफाद दादों। बेवहाय आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बानजाय आफाद दानाय जेबायदि बिबानफोर रानलायनाय बियो मोजाङै मोजां सायख'नानै थांबाय, जेराव 107 बिधानसभा समस्ति सर'फोथार बेनि एमएलए बिथां बिस्वजित फुकना बानजाय आफादनि आफादगिरि जानो हाबाय आरो बिकेडब्लिउएसनि इएम मानगोनां प्रदीप सरगयारिया गाहाय लिंथुमगिरि हिसाबै बिबानखौ मोनबाय। आं सानदों बे बेसेबा गोजान नागा रायजोनि सेराव थानाय बर'फोर जे खौसेयै दङ बेखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोनदों। मानो होनबा बिनि बर'फ्रा बै समाव आङो 1999 मायथाइयाव फैबा जेबायदि हालोदाव नुदोंमोन दिनै बे हालोदा गैला, बिराद जौगाबाय आरो जोंनि बर' हारिया मोनसे जायगायाव मालाय रायजोनि सेरावबाबो बयनिबो गेजेरावबो गोख्रोङै थांनानै दं। बे जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव बाथ्रा। नाथाय बेखौ आङो खावलायगोन जे जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमु लाखिनाय जेबो बिथिङाव रायजोनि खामानि मावनायाव मोदोमाव नांलायनाय जानांसिगौ। मोदोमाव नाङाबा जोङो जोंनि रावखौबो लाखिनो गोब्राब जागोन। आंहाबो बिबान दं हारिनि थाखाय मावनांगौ, बे होननाय बिबानखौ बयबो लाथों। जेराव आगोलाव बर' बिजोंनि फरायसालि दङमोन बेफोराव दा बायफिनलांनो नागिरदों, अथ'स बर'फोरनि रांखान्थि हालोदा जौगादों, रोंनाय रानायबो जौगादों, जायगानि लामा सामानिफ्राय फारि लानानै न' बां बेफोरखौबो जौगानाय नुजोबदों बै समनि तुलनायाव। दासो मानो बर' बिजोङा मानो गैया जालांखो बेखौ जोंहा सानलायनांगौ खोथा दं। जों बर' थुनलाइ आफादनि खामानिया बेनो, थांखिया बेनो जे जोंनि रावखौ जोङो रायज्लायनानैल' थाया, थुनलाइबो जोङो सोरजिनांगौ। बर' बिजों गैयाबा, बर' बिजों फरायाबा थुनलाइखौ सोर सिबिनो, सोर लिरनो, सोर फरायनो बे गिदिर सोंलु। बेखायनो गावनि राव थुनलाइखौ लाखिनांगौनि थागिदायाव बयबो जेन मोदोमाव नांनानै खामानि मावो। फोरोंगिरिया फोरोंगिरिनि, फरायसाया फरायसानि, न'खरनि फिसा फिसौनि बिमा बिफाफ्रा बिमा बिफानि आरो जों बर' साफ्रोम रायजोआ आबाद मावनानै जा, बिजनेस खालामनानै जा, मा लाइनाव दङ बयबो राव थुनलाइ बर' हारि होननाय मोनसे मोदोमाव नांलायनानै बिबानखौ रुजुनलायगोन। बेखिनिखौनो आङो बे बुब्लियाव खावलायो। 1952 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि बयनिबो जौसिन मोनसे गारजेन आफाद आरो बे आफादनि बोसोरा जे फैगौ 2027 मायथाइयाव 75 बोसोर जागोन आरो बे बोसोरनि जे 66थि बोसोरारि जथुम्मा बेखौ गलाघाट जिल्लानि उरियाम घाट बे मध्यमपुर ओनसोलनि मोनसे खाथियाव नांजाबनानै थानाय अनजालिपारा, थुरिबारि, रुपहि, मिलनपुर बे गामिनि फैलाव दुब्लियाव जोङो खुंनो लानाय जादों आरो बेनि थाखाय दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गपिनाथ बरगयारि बिथांनि नुजाथि फैनायाव जोङो दिनै बानजाय आफाद दानानै लाबाय। बे बानजाय आफादनि आफादगिरि बिबानखौ सर'फोथार समस्तिनि मानगोनां एमएलए बिस्वजित फुकन बिथांखौ सायख'नाय जादों आरो आंबो जे बे आफादखौ सामलायनो थाखाय रायजोनि बिबान होनायाव दिनै बानजाय आफादनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ मोननाय जाबाय आरो बे हाबाफारियाव बर' कसारी काउन्सिलनि मासिगिरि अनिल बसुमतारी, डेपुटि चिफ रमिय नार्जारिखौ लानानै बर' हारिनि गासैबो जिल्ला लेभेलनि जोंनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन, गुबुन गुबुन हारि माहारिनि
दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गासैखौबो लानानै जोङो गाहाय बानजाय आफादखौ दानाय लोगोसे मोननैसो जोंनि जे दालाय आफाद बेखौ दानाय जादों आरो गुबुन गुबुन दालाय आफादखौ खम समनि गेजेराव जों दानायनि बाथ्रा बुंदों आं मिजिंथियो बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जोङो बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' माहारिफोरखौ जों बोथिसे ओंखाम जाहोनायनि गेजेरजों जों बानजायनो मोनसे खाबु मोनदों आरो आं सानो जे मोनफा मोनफा आफाद बा साफा साफा गाहाम नोगोरारि जानो नांगौ जायोब्ला गेदेमा सुबुंफोरनि साया मोननाय बा बिनि हानिध्य जायखौ हारसानि बुङो बेखौ मोननो जोंनो नांगौ जोंनि लाइमोनफोरा जाखारबोनाय फरायसाफोरा आं सानो बे कनफारेन्सनि गेजेरजों हाबाफारिनि गेजेरजों जों बुहुमाव थानाय जोंनि गेदेमा बर'फोरखौ जोङो लोगो मोननायनि बिसोरनि साया लानायनि मोननायनि जोंहा खाबु मोनगोन आरो बेनि गेजेरजों जोङो थुनलाइ बिथिङावनो जा समाज बिथिङावनो जा जों दावगालांनो हाबावगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयनिसिमबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साबायखर जासिबाय गोजोन्थों 1952 চনতে স্থাপিত হোৱা বড়ো সাহিত্য সভাৰ 64 সংখ্যক বাৰ্ষিক অধিৱেশন আৰু অহা ফেব্ৰুৱাৰী মাহত সৰুপথাৰত অনুষ্ঠিত হ'ব যদিও বাৰ্ষিক হিচাপে দুই এবাৰ হোৱা নাছিলে কাৰণে 64 সংখ্যক এইবাৰ মহাৰজত জয়ন্তী বৰ্ষ 75 বছৰ হৈছে গতিকে এই অধিৱেশনখন সৰুপথাৰবাসীয়ে অতি উলহ মালহেৰে আগ্ৰহেৰে অনুষ্ঠিত কৰিবলৈ ৰৈ আছে আজি কেন্দ্ৰীয় সমিতিৰ সভাপতি গোপীনাথ বৰগিয়াৰীৰ পৰা ধৰি আমাৰ প্ৰদীপ স্বৰ্গীয়াৰী ৰুমিয় নাৰ্জাৰীকে ধৰি বহু সংখ্যক বিশিষ্ট ব্যক্তি ইয়াত উপস্থিত আছিলে ইয়াত এখন অভ্যৰ্থনা সমিতিও গঠন কৰা হ'ল আমি আশা কৰিম যে সৰুপথাৰবাসীয়ে অসমবাসী বিশেষকৈ বড়ো জনগোষ্ঠীৰ লোকসকলক সুন্দৰভাৱে অপ্যায়িত কৰিব পাৰিব আমি সকলোৱে মিলি সৰুপথাৰ সুনাম ৰাখিব পাৰিম আৰু এখন সৰ্বাংগ সুন্দৰ বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশন উদযাপন কৰিব পাৰিম তাকে আশা কৰিছোঁ